हेल' गाइस खुलुमबाय नोंथांमोननिसिम गोसो गैयाबाबो गोसो जानानै बे भिडिअ'खौ खालामनाय जाबाय। बे भिडिअ'आ जाहैबाय बांद्राय इन्टारेस्टबो नङा, एसे साबस्क्राइब खालामैनि जाहोनाव जागोन आरो भिडिअ'खौलाय नायनाल' थायो। साबस्क्राइब खालामनांगौब्रा एसे लोगोफोर अननानै साबस्क्राइब खालामनानै ला, जाबाबो जायाबाबो खालामनानै ला, नायबाबो नायाबाबो साबस्क्राइबल' खालामलाबायनानै दोन, जायो अब्लाबो आंनि थाखाय नोंसिनि थाखाय जायाब्लाबो आंनि थाखाय जायो। साबस्क्राइबल' खालामना दोन, बे गोजा खालाराव थुलाबायनानै हो, थुसिलाबाय, गालाखौ जोखावलाबाय, जोंनानै थुसिलाबायना हो। आं बांद्राय इदिबाथाय बायोलै, साबस्क्राइब खालामाबाथाय आं औ आरो थुबावासै दा, नुदोंथ' बे नों मानो थुवाखै थुनांगौब्रा, जोंबो एसे गोजोनोना। ओरैथो भिडिअ' लाबोनो हानांगौ जाखो जोंलाय बिदिजोंलाय। साबस्क्राइब खालामलाबायना होलांनांगौ लोगोफोर अननानै। जोंना बिदिनो बर'फ्रा जोंना बिदिनो साला नोंनि चेनेलखौ फेदेरना होगोन, नोंहा फैसा मोनजागोन होननायनिसो आरो माने साइसआ बिदि साननाङालै लोगोफोर, मा मोनजानांगौ जोंलाय, दाबो जेबोआनो जायाखै। मेरला भिडिअ' खालामबावनांगौ आरो बायदिसिना खालामबावनांगौ दंबावो जोंना। वाच टाइमफ्रानो बारायाखै, बोरै जानांगौ जाखो बिदिजोंलाय। आं भिडिअ' खालामलालै, खालामला आं भिडिअ' खालामला। आं भिडिअ' खालामनो गोसो गैलालै, चेनेलखौनो डिलिट खालामनायसै आङो।